खुलुमबाय लोगोफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियाव बयखौबो बरायना होबाय सनाफोर फैदोलाय आंनि गोदान मोनसे भिडिअ दिनै आंजों लोगोसे चेनेलाव जायनोखि गोदानै फैनाय आंनि चेनेलखौ अनना साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर आरो लाइक कमेन्ट हरदो आसा खालामोदि भिडिअखौ बयबो नायनानै मोजां मोनगोन होननानै आरो बयनिबो अननाय मोनगोन होननानै थौदो होमबा बिदिबा भिडिअ आंजों लोगोसे नै लोगोफोर आंना फुलकबिया कफि गायनाया थुख्लुख्लु ओंखारबाय हनै बेबो दिनै जानो लांसै लोगोफोर गावबागाव गायनायखौ फिसाबाबो गिदिरबाबो गोसोआ गोजोनो न'निया न'नि होनदो औ जियानो जाया माने गोसोआव आं बेसेबां खुसि जादों एसेबाबोथ' बारदों हा खोगोदानमोनहाय लोगोफोर आं सानदोंमोन मा बारनाय नङा थेवबो बारबावबायसो आं बिराद मोजां मोनदों आरो जाबाय जालाथारबाय मेरला मानसिखौ फुलकबिखौबो खाखांबाय दायो न'आवसो थांनोसै थांनो ओंखारबाय बेरायथावथाव हाफैदोंमोन फुलकबि बिबारखौ लाबोनानै नै जोंना दायो संनो नागिरबाय आङो संनोसैलाय ना एसे लाना फैदों ना आलु फुलकबि टमेट' थाइसे होनानै बिदिजोंनो संसैलाय सनाफोर नायलांदोलाय भिडिअखौ गायनाय नालाय लोगोफोर फुलकबिनि नै बिलाइ सिलाइ जाजोब्बाय आं गांखं थांखं होजोब्बाय सनाफोर मुलि सुलि गैया मुलि गैया मानो गारबावनो आरो ओरैहाय फुलकबिखौबो एवथुमखानानै लाबाय सनाफोर दायो होसनसैल' नाखौबो एवथुमखाबाय नै नाखौबो एवखाबाय दा होसनसैल' आरो नायनोसै दायो माबायदि जाखो दायो दै होनोसै सनाफोर दै होनानै लाबाय दायो नाखौबो होसनबाय आं सनाफोर गोदौबाय थाथोंसैलाय गाव गोदौहोथोंसै ओरैबायदि गाज्रि हुदाफोर दङ सनाफोर ओंखाम ओंख्रि संनाय नामैनो साहा कापसे फुदुंनानै लोंखुमानो मोनबा बिराद गोसोखौ गोजोननाय मोनो आरो नोंगुमैया खामानि मावहैदोंना साहाखौ लोंसै आं सनाफोर दायो बोराया फैथ'वाना दानो बेबो फिसाजोखौ नेनासो ओंखाम जायोबा आं मालाय मानो साहाखौ लोंखुमानो हाया लोंखुमानोसै नै आं दायो बेयावबो मोनबाय सनाफोर दायो खांनानै लाग्रोनोसै बिराद गोथाव संखाबाय सनाफोर आं गायनाय फुलकबि बिबारजों नाजों आलु मथरबो होदों आलु एसे मटर गरनैसो जिरना होदों सनाफोर आरो टमेट' थाइसे होदों आं जानोसै आंबो दायो फिसाजोखौ नेयै नेयै खालामो उखैनाया फिसाजोआ बिमा नङाबा जानो नागिराना ओंखायनो गथ'खौ नेनांगौ जायो जानोसै आंबो दायो होमबा आं जाना लाग्रोनोसै सनाफोर